खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव बे समाव गोदान बोसोरनि गासैनिसिमबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। आङो दा दंफैयो कार्बि आलं जिल्लानि सिङाव थानाय फुल'नि आन्सलिक सिरिकांजां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव कार्बि आलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 46थि बोसोरारि जथुमा बेनि माखासे मावबाय थानाय हाबाफारि। बिथांमोना बे कार्बि आलं जिल्लानि गोबाव समनिफ्राय रायजो जानाय बर' सुबुंफ्रा बेयाव बर' थुनलाइ आफादनि बर' रावनि नोजोर बोनानै बिथांमोना गोबाव समनिफ्राय बे बर' थुनलाइ आफादजों बाहागो लाबोनानै बे समाव कार्बि आलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा फुल'नि आन्सलिकनि सिङाव थानाय सिरिकांजां गेजेर फरायसालियाव बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि मेलखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय। बिथांमोना सानबैसेनि हाबाफारि लानानै बे मेलखौ खुंनो सानदों बेनि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिगोन दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय। गिबियावनो नैबे दि प्राइम टाइम 24 हेडलाइन्स नोंथांमोननि जिथुनिखि कर्मकर्ता बिथांमोननिसिम दिनै बे गोदान बोसोर 2022 मायथाइनि 1 अक्ट' खालि आं नोंथांमोननो आंनि गोरबोनिफ्राय लोगोसे नैबे जोंनि बे सिरिकांजां ओनसोलनि जानानै आं नोंथांमोननो गिबियै आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसे गोदान बोसोरा जाहाथे मोजां थाङो बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम गाहाम हामलायथि हरनाय थाबाय। सानबैसेनि हाबाफारि? आच्छा, बियो ओरैनो जोंनिया साननैनि हाबाफारि। दा साननैनि हाबाफारि बुलुथे ओरैबादि थारमाने जों बाहाय जोंनि गतै कार्बि आंलं जिल्ला बर' साहित्य सभा एबा थुनलाइ आफादनि जिथु बोसोरसालिया जथुमा बियो जागोन सानसेनि। बेजों लोब्बा लानानै जोङो नैबे जोंनि जिथुनिखि फुल'नि आन्सलिकनि दख्रा कमिटि जायफोरनिखि मोखां आफाद जेरै एबसु BSS कसारि समाज आबोब दुब्बा UBPO गासैबो माने दख्रा आफादनि एबा मोखां आफादफोरनि जिथुनिखि बोसोरसालिया जथुमा बेजों लोब्बा लाखिना खुंनाय हिसाबै जोंनिया साननैनि हाबाफारि लानानै जों बेखौ खोब माने गाजा गोमजायैनो कालारफुल हिसाबै जों खुंनायनि मोनसे लाहार फाहारखौ नाजागासिनो दं आरो। बे समाव जोङो माखासे बर' थुनलाइ आफादनि बा बिथांमोन दङ बिथांमोननिफ्रायबो माखासे बाथ्रा मिथिगोन। बे समाव नोंथाङा बानजाय आफादनि जानानै नोंथांमोननि ओनसोलनि रायजो राजा आरो बिबानगिरि बिथांमोनखौ माबायदि फैनो खावलायगोन आरो बाहागो लानो खावलायगोन आरो लोगोसे नोंथांमोनजों माबायदि हेफाजाब होनो थाखाय नोङो खावलायगोन बे समाव? आच्छा, ओरैनोथ' जोंखौ माने हेफाजाबाथ' होगासिनो दङ दा माने रायजोफोरा। दा थेवबाबो जोंनि जिथुनिखि फैगौ जानुवारि दाननि 7 आरो 8 अक्ट'आव जिथुनिखि साननैनि हाबाफारि लानानै जिथुनो कालारफुल जिथुनिखि जोंनि माने जुथुमा बोसोरसालिया जुथुमा जानो थांगासिनो दं बावहाय जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनिखि रायजो राजा दङ जायफोरनिखि माने बर' थुनलाइखौ सिबिनो मोजां मोनग्रा एबा बर' थुनलाइखौ जायफोरा माने गावनि बिमा रावखौ फोथांना लाखिनायनि मोनसे आफाद होननानै साननाय बिथांमोना बयबो लैहोर फैनानै जाहाथे जेन जोंनि जिथुनिखि माने साननैनि जिथुनिखि हाबाफारि बे साननैनि हाबाफारिखौ माने जाफुंसार होनो थाखाय आं माने बिथांमोनखौ आरसिनि गाहाय नेहाथारि हिसाबै बिथांमोननिसिम खावलायनाय थागोन। बेबादिनो जोंनि जिथुनिखि जिल्ला आफादफोरनि कार्बि आंलं जिल्ला बर' साहित्य सभानि जेब्लानिखि दैदेनगिरिफोर जेब्लानिखि मेलेमजिबि लिरगिरि खन्थाइगिरि बिथांमोनाबो जाहाथे जेन नैबे जोंनि जिथुनिखि साननैनि हाबाफारि लानानै जानो गोनां जिथुनिखि 7 आरो 8 जानुवारियाव जानो गोनां बे जिथुनिखि बोसोरसालिया जुथुमायाव बर' साहित्य सभानि बावहाय अराय माने कार्बि आंलं जिल्लानि मेलेमजिबि दैदेनगिरिफ्राबो फैनानै जोंखौ जाहाथे जेन बेवहाय बे जिथुनिखि हाबा खुंनायाव जोंखौ मोनसे थुलुंगा होफैयो जे हारिखौ बोरैहाय जों रावनि बेलायाव जों फोथांना लाखिनो हागोन नैबे बेलायाव जाहाथे जोंनो थुलुंगा होफैयो आरो जोंनि बे हाजो खंखर सिङाव थानाय अराय रायजो राजाफोरखौ जाहाथे जेन जोंनि जिल्लानि गुतै मेलेमजिबिफोरा फैनानै जाहाथे जेन जोंखौ बिमा रावनि सायाव जों बोरैहाय मोनसे जोङो माने सतर्कता जों साबधान जानांगोन बिमा रावखौ जों बोरै अनसायनो रोंनांगोन मा माने उफाय लायोबा जोङो अनसायनो हागोन नैबेखौ जाहाथे जोंनो मोनसे थुलुंगा होफैयो बिनि थाखाय बिथांमोननिसिमबो अराय माने हांख्रायनाय थागोन। आरो लोगोसे दिनैनि जिथुनिखि माने 1 अक्ट'बर 22 बोसोरनि
बे बोसोरा थांनाय बोसोराव जों जिबादियै जोंनि जिथुनिखि देहाफोरा जाहाथे जों जेबो बेराम आजार जायालासिनो जेबो जों खैफोद आफोदाव गोलैयालासिनो जों जिबादि जों मोजां मोजाङै जों बारहोहरनो हाबाय तद्रुप बेबादिनो जाहाथे जों नैबे 22 मायथाइनि जिथुनि गोदान बोसोर बेखौबो जाहाथे जों थांनाय बोसोर बादिनो जाहाथे जों मोजाङैनो मोजां देहायै रुजु रुमुयै बयबो जाहाथे जों बुहुमनि सुबुंफ्रा मिलायलायनानै जोङो जाहाथे बारहोहरनो हायो बिनि थाखायनो आफा इसोर बोराइ बाथौनि सिगाङाव आर'ज गाबनानै आं सिगाङाव बुंबाय। गोजोननाय थाबाय। बे समाव जों नोंथांमोननावबो बेबायदि बोसोरारि जथुम्मा बायदि बायदि हाबाफारिफ्राव दिनै नोंथांमोननि जिथु मेलखौ जाफुंहोनो थाखाय नोंथांमोनखौ सोर माबाफोर मदद होदों नामा बे समाव? निस्सय जोङोथ' ओरैनो जोङो माने जोंनि बे ओनसोलाव जिखिनि बर' रायजो राजा दङ जोंनि फुलुनि ओनसोलाव बिथांमोनाबोथ' माने देहायै मोदोमै आरो ओजोंहाय रां राशिब्लाबो जोंखौ एसे एनै जोंखौ सहाय खालामदों जोंथ' बेखौ खालामखाबायानो बिनि अनगायैबो बिसेसकै जोङो बेवहाय माने दिनै बुंनांगौब्ला जोंनि बे जिथु बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिथुनिखि सोलोंथाइ बिफाननि EM मानिजाथाव जा अनिल बसुमतारी बिथाङाबो खिन्थु बे एरियानिनो नङाबो नैबे खाथियावनो दा बिथाङा जथेस्थ' जोंनो माने रांजों गावनि देहायारि दिनैबो फैनानै बिथाङा जोंखौ माने एसे खबर लाफैदों लोगोसे रां राशि बेलायाव जों ओरैनो लोरबांखाय बिथाङा जोंनो अनेक माने जोंनो थोजासेम गावनि जेसेबां गावहा सक्तिसाय भक्ति होननाय बायदि गाव जिखिनिखौ हादों माने जोंनि थाखाय जथेस्थ' आरो बिथाङा जोंनो जिखिनि माने जोंनो अनुदान होदों माने जोंखौ आरो जिबादि कपारेसन जोंनो होदों गोजानाव थानाब्लाबो जोंखौ हानहरबाय थादों खबरा खबरि जाबाय थादों दा बे हिसाबै जोंहा BKWSC नि जिथुनिखि सोलोंथाइ बिफाननि EM मानिजाथाव अनिल बसुमतारी बिथांनि जथेस्थ' माने बाहाय कपारेसन दङ आरो बिथाङा जोंनो मदद होदों। जोंनि जिथुनिखि बे साननैनि हाबाफारि लानानै जिथु 7 आरो 8 जानुवारियाव जागोन बिनि जिथुनिखि जोंनि प्रेसिडेन्ट बिथाङा जाबाय जाहा MLA जोंनिनो MLA बिथाङा दा बिथाङाबो जोंनो माने अनेक जोंनो माने मदद होदों आरो लोगोसे बिथांनि मुङा जाबाय दरसिं रंहां MLA बिथाङाबो जोंनो माने थाखा फैसायै हक बा जोंनो मोनसे मोजां मोनसे सुबुरन्थाइ जे बोरैहाय सोलिनांगोन सोलिनाङा जोंनो आयदा खायद'फोरखौ माने बिथाङा होदों जोंनो आरो बिनि लोगोसे जोंहा बे 12 नं फुलुनि लांहिन समस्तिनि जिथुनिखि EM जा तरेन ब्रह्म बिथांनिनो समस्ति बियो बे लांहिन समस्तियाव गोलैयो नैबे सिरिगांजां गेजेर फरायसालिया जयपुर 2 नं जयपुर गामिया माने लांहिन समस्तिनो गोलैयो आरो ओमफ्राय बे समस्तिनिनो सासे बिथाङा EM दा बिथाङाबो जथेस्थ' जोंखौ माने थाखा फैसानि बेलायाव जोंखौ माने अनेक माने मदद खालामदों आरो निस्सय खालामगोन जों बेखौ मिजिंथिदों लोगोसे जोंनि बे माने BDC चेयारमेन कृष्ण बसुमतारी बेबादिनो टाउन कमिटिनि माने वार्ड कमिसनार बिथांमोनाबो जोंखौ अनेक माने माबा खालामदों जेरै मुजा सिं रंहां बेबादिनो कृष्ण बसुमतारी ओमफ्राय जोंनिया बे धरक मार्केटिंनि चेयारमेनफोर आरो XBLT वेलफेयार ससाइटिनि जिथुनिखि माने जोंनि प्रेसिडेन्ट बिथां सान्तानु बसुमतारी बिथांमोनाबो जोंखौ माने 24 घन्टा जों माने खबर लाबाय थानानै जोंनो माने अनेक जोंखौ माने मदद खालामदों। समाव गोजोननाय थाबाय नोंथाङा जिहेथु जानो गोनां कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बेनि गेजेराव जों माखासे बाथ्रा मिथिगोन आरो जोङो बेखौनो सोंनो सानदों जिहेथु बर' थुनलाइ आफाद बर' थुनलाइ आफादनि आफादारि बे बिबानाव थानाय बिथाङा जिहेतु नोंथांमोननि बे कार्बि आंलं जिल्लायाव बे नोंथांमोननि आफादा माबायदि दा खामानि मावगासिनो आरो नोंथांमोना मा सुबिदा उसुबिदा बेनि सायाव मा फोरमायगोन? गिबियावनो प्राइम 24 हेडलाइनसिम आंनि बोसोर गोदाननि हामलायनाय थाबाय। दा जोंनि कार्बि आंलं जिल्ला साहित्य सभानि जिथुनाखि दैदेननायाव जोंनि बिहेखै जेरै फरायसालि फसंनाय खोथा जिहेथु बेखौ बयबो मिथिया नङा मिथिखागौ। दा समा थांबाय थानायनि बेलायाव जेरैबायदि जोंनि फरायसालिफ्रा आरो जेरैबायदि माने फोरोंनायनि बेलायाव जेरैबायदि मास्टार मोननांगौमोन बेबायदि हिसाबै जों दिनै नुनो मोनाखै। जिहेथु मोनसे बे अट'नमि मोनसे ओनसोल बेनिखायनो दा बाहाय जोंहा जथेस्थ' एसेब्लाबो माबाखौ नुहुरदों जों एसे
सोलोंथाइ बिफाननि गेजेराव एसे गोनो गोथोखौ नुहुरदों। बेखिनि माबाखौ जोङो नेवसिनानैब्लाबो जथ' हागौ बर' साहित्य सभाया हानायमानि जोंनि काउन्सिल सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों माने नाजानाय जागासिनो दं आरो बेखिनि आरो बे समाव नोंथांमोना गोबां राफोदैनो दं दा राफोदैनो बर्थमानाव लानानै जिथु बर' मावगासिनो थुनलाइ आफादनि जि मावनांगौ हाबा बेखौ मावलांगासिनो दं। बेफोरखौ नोंथांमोना मावलांगासिनो। गोजोननाय थाबाय बे समाव सिरि खांजां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै बर' थुनलाइ आफादा खुंफुंनो लानाय हाबाफारि, बेयाव गोबां बे ओनसोलनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोना मदद होनायनि गेजेरजों बिथांमोननि फैबाय थानाय जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया मोजाङै आबुङै जाफुंलांगोन बेखौ जोङो दिनै मिथि